आसा जोंनि बेयाव जानाया बेनो माने सिगांनिफ्रायनो जोङो खोनाबोदों सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमनोबो जोङो अनुदान एबा एखालि दानखौ 75,000खौ जों सोना होगोन होननानै जों खोनाबोदों नाथाय माब्लानि समाव एप्लाइ खालामगोन जों बेखौ मिथियाखै बिनिखायनो जोङो जोंनि जौगाथाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय खावलायदों बिटिआरनिसिम लोगोसे जाय अनसुंथाइ होग्रा रामसियारि बिथां एबा सारनिसिम जोङो जौगाथाय ग्रुप एबा जोंनि बे लाख्रिगुरि सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमनिफ्रायबो आं गोसो गोरबोजों सारनिसिम खावलायहरदों जोंनि थालांनाय सेल्फ हेल्प ग्रुपखौ जाहाथे उनाव अनसायफिनो आरो जोंनो जेरैबायदि गुबुनाव जे होदों अनुदानफोरखौ 75,000खौ नोंथांमोनाबो जोंनि बे लाख्रिगुरिनि थालांनाय जेसेबां ग्रुपफोर जेन' नायसनफिनो आंनि खावलायनाया बेनो जोङो मिथिया मानि थाखाय थालांखो जोङो माखासे समाव जोङो सोंबाय बायदों बे बाखिखिनियाव जोङो खोनाबाय जों डाटाफोरावबो नुबोदों लोगोसे नुनायजों लोगोसे जों सौग्राव मुग्राव जोङो खारबाबायबाय माखासे गोजौ लेभेलनि मावग्राफोरनाव जों खारबाबायबाय जोङो खारबाबायनायजों लोगोसे गोजौ लेभेलनि मावग्राफ्रा माखासे प्राइमारि आरो बिदिनो माखासे समस्थियाव मावग्रा मानसिफोरा जोंनो खोन्थाहरबाय खबर हरखादों होननानै नोंसिनि गामि लेभेलनि मावग्रा प्राइमारि सेक्रेटारिनाव सोंहैदो जों बिनोनो खबर हरखादों होननानै बिथांमोना बुंदों जोङो सोंबाबायनायाव मा खारननि थाखाय थालांखो बेखौ जोङो सोंबाबायनायाव बिथांमोना माखासे बे खोथाखौ खोथाबाय लोगोसे जोङो जोंनि गामियानि जाय मावथि एबा दैदेनगिरि फसंनानै दोनजादों जोंनि मानगोनां माननीय रहेस्वर नार्जारि बिथाङानो जोंनि प्राइमारिनि सेक्रेटारिमोन बिथांनि आखायावनो बे खबरखौ हरदों होननानै जोंनो खोथादों बिनि थाखायनो जोङो बिथांनिसिम मानो बे खबरखौ हराखै आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि मावा एबा समाजनि मोजां मावा बेबायदि बाथ्राखौ बुंखो बेनिखायनो जोङो दिनैनि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों बिथांनि बुंनायाव जाहैबाय आङो समाजनि मोजां खामानि मावा एबा मावा आं दुखु मोननाय दङ मा दुखु मोनदों जों बेखौबो मिथिया बिथांनि गामिखौ दुखु मोननाय दं बिथांनि जिबनाव बुंदों दा दुखु मोननायनि थाखाय नोंसोरखौहाय बे अनसुंथाइनिफ्राय गोजानाव दोनदों बेनो बाथ्राया दा बिथाङा दुखु मोननायनि जाहोनजोंनो बे खामानिया गाइड जानानै थादों जोंनि बिसया बेबादि जादों माने सिगांनिफ्राय मबाइलजों खोनानो मोन्दों जों अनसुंथाइ होगोन होननानै पार्टिनिफ्राय बे बिसया दिनै जानानै फैबाय माने मा होनो फैसानि चेकखौ ओंखारबाय होननानै खोनाबाय जोङो बे हिसाबै जोङो लुबैदों बयबो जखन मोनदोंब्ला सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंबो लुबैदों सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै गैया हिसाबै जोंबो ग्रुपखौ दादों हिसाबै जोंबो हास्थायदों आरो दा जोङो बेखौ हास्थायनायाव जोङो नागिरबाय सिगाङाव जोङो माबानाव थांदों मा होनो चेयारमेन सारा होनहरबाय मा होनो जों मिथिया प्राइमारियासो मावदों होननानैहाय बुंहरबाय ओमफ्राय प्राइमारिनि प्रेसिडेन्टनाव जों सोंफैबाय प्राइमारिनि प्रेसिडेन्टआ होनहरबाय सेक्रेटारिनो खोन्थाहरदों होननानै सेक्रेटारिनो खिथाहरदों रहेस्वर बसुमतारिनो खिथाहरदों होननानै बुंनायखाय जोङो मैया मोनाबिलियाव थांबाय रहेस्वर बसुमतारिनाव दा रहेस्वर बसुमतारिया जोङो सोंबाय आरो नों मिथिगौ ना मिथियामोन जोंनो खोन्थायाखै मानो मानसिफ्रा बयबो मोनदों खिन्थु जोंनाव मोनसेबो ग्रुप मोनाखिसै होननानैहाय जों सोंदोंमोन बे समाव रहेस्वर बसुमतारिया होनदों आंखौ गामिनि मानसिया रावबो सैया बिनिखायनो आङो गामिनि जेबो मावा दाबो मावा उनावबो आं मावा होनदों बिनिखायनो जोङो मिडिया लिंहरनानै बे खामानिखौ मावनो गोनां जाबाय बेसेबां रां मोनगौमोन नोंसोरो 75,000 होननानै खोनादों जों मा ग्रुप दं नोंसिनालाय जोंनि ग्रुपआ जोंने संगिना ग्रुप बेनिफ्राय मोनसे अनजालि ग्रुप जौगाथाय ग्रुप ओमफ्राय रंगिना ग्रुप ओमफ्राय समायना ग्रुप बे ग्रुपफ्रा मोनाखै बिअना सेल्फ हेल्प ग्रुप बिसोरलाय सेल्फ हेल्प ग्रुप जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बिअनि नामा आर'नाइ बेसे गोबाव जाखो ओरैनो सेल्फ हेल्प खुलिनाया
जोङो 2018 सनावनो एप्रुभ जादों जोंने। ओरैनो ब्लक लेभेलनि गासिबो मोननांगौ नोंसोर मोनदों ना मोनाखै? जोङो सिगाङाव 25,000 मोननांगौखौ जोङो माखासे मोनबाय माखासे मोनाखै। ओमफ्राय जोङो मा होनो लन हिसाबै जों 2 लाखखौ मोनदोंमोन। जोङो माखासेखौ फेहेरनानै दासिमबो दं। ओमफ्राय किस्तिया जोंने फोजोब्बाय आरो। दा बिटिआर सरकारनिफ्राय माने 75,000 होनाय अनसुंथाइखौ मोनाखै आरो? मोनाखै जोङो। दा मा बुंगोन जेनेबा बिटिआर सरकारनिसिम? जोंनो नांगौ।